लोगोफोर नोंथांमोना मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। बे खौराङा फैदों चिरां जिल्लानिफ्राय। आरोबाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव सासे बर' सुबुंनि देहाया मैखोम जखम जादों। बिथाङा थांगोन ना थैगोन बेखौ जों दा बुंनो हाथ'नाय जायाखै। रुनिखाता हाग्रा बिफाना सासे बर' सुबुं लामचरन नार्जारिखौ गुलि गावदों। दंफां दानफायग्रा साननानै गुलि गावदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों। अबयसे गुबै बाथ्राखौ दासिम मिथिनाय जायाखै। नाथाय सासे बर' सुबुं लामचरन नार्जारिनि देहायाव गुलि नांदों आरो गोब्राब जखम जादों। डक्टरा बुंनाय बादिब्ला बिपिआनो गैया होनना बुंदों, बिपि 9 होनना बुंदों। डेट मिन्स बिथाङा थारैनो कमासिम सहैबाय खोमा। आरो मोनसे बाथ्रा बुंदों डिप इन्जुरि जादों होनना बुंदों। एक्सप्लेरेसन आइसिइउ भेन्टिलेटरनि गोनां जागोन बेबायदि मोनसे इंगित होदों डक्टरा। स' बिथाङा जोबोर सिरियास कन्डिशनाव दं होनना बुंदों। बिथांनि मुङा जाहैबाय मा लामचरन नार्जारि। दाउजें गन्थं मुंनि मोनसे एरियानि सुबुं होनना बुंदों बिथांखौ। स' बाथ्राफोरा क्लियार जायाखै। चिरां जिल्लानि रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमनिक मुसाहारिनि दैदेननायाव हाग्राबारियाव दिथा हैनायाव बा नायगिदिंहैनायाव बे सुबुंखौ दंफां दानग्रा साननानै गुलि गावदों बेबायदि बाथ्राया ओंखारनानै फैदों। बाथ्राफोरा एसेबां क्लियार जायाखै, दासिम क्लियारेन्स फैथ'वाखै। गासै बाथ्राया माने बास्तबाव फैयाखै जे सोरनिया सैथो सोरनिया कारेक्ट बे हाथ'नाय जायाखै। नाथाय दासिम जों मिथिनायाव जे दिथा हैनायाव दंफां दानफायग्रा साननानै माने जसमनिक मुसाहारिनि दैदेननायाव रेन्जार बिथाङा माने गुलि गावदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों। बिथांखौ गिबियाव काजलगावनि JSB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, एडमिट खालामनाय जादोंमोन। नाथाय बेयाव हायार माने सिकित्सानि थाखाय गोजौ थाखोनि सिकित्सानि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय बेयावबो माने हानायनि राहा गैयैलाय दा बिखौ बरपेटा मेडिकेल कलेजसिम दैथायहरबाय जों बेबायदि खोनानो मोन्दों। स' इसोरा बिथांनि जिउखौ रैखा खालामदों बेखौनो जों अरायबो आरज गाबगोन। दुखुनांथाव बेनो जे बिथांनि बिपिआ जोबोर ल' बा गैया बेबायदि डाक्टरा बुंदों। आरो डिप इन्जुरि जादों होनदों, हाबनानै सोरखिलांदों बेबायदि बुंदों। डेट मिन्स बडियाव गुलिया गैया, थारैनो हाबनानै सोरखिलांदों खोमा। माने बेबो बाथ्राया माने क्लियार नंथ'आ जे सोरखिलांदोंना बडियाव दं बे बाथ्राखौ मिथिथ'नाय जायाखै। सिकित्सानि उनावसो मिथिगोन। स' बिथांनि जिउआ जोबोरैनो दुखुनांथाव। मोनसे दुखुनांथावा बेनो जे जोंनि हाग्रा बिफाना मा जाखो। थांनाय साननैसो सिगां बेबायदिनो मिर्जा बक' साइडआवबो जाबाय बेबायदि सासे उन्दै खुदियानि जिउ जोब्बाय आरो बिमानि गोदोनायाव गुलि नांदों। आरो दिनैबो सासे बर' सुबुंनि बडियाव देहायाव माने गुलि नांदों। लामचरन नार्जारिनि देहायाव गुलि नांदों। जे हाग्रा बिफाना थारैनो मा जाखो, मा साना हवानो माने गोसोबानो गुलिखौ गावनाय जाहैबाय। माने हाथियार दं होननानै जि गोसो बेखौनो मावदों बेबायदिसो आं बुंगोन। स' साना हवानो सोरखौबा दंफां दानफायग्रा साननानै गुलि गावनायनि मोन्थायखौ सोर होदों। थारैनो हाग्रा बिफानखौ आं बुंगोन जे हाग्रा बिफाना थारैनो मोनसे लापरबाहि माने गोसो बादि मन मानि खालामदों होननासो आं बुंगोन। जायखौ मोनो बेखौनो गुलि गावदों। गुलिया माथिं थांदों बेनिबो खुनु हिसाब गैया। हाग्रायाव थांनाय मानसिखौ नुबानो गुलि गावदों बेबायदिसो बुंनांसिगोन जों। बै सुबुङा दंफां दानफायग्रा नंगौना नङामोन बेखौथ' आं बुंनो हालिया। नाथाय दंफां दानफायग्राबाबो मानसिखौ बेबायदि गुलि गावनायाखै माबा गनायथाव। मा बै सुबुङा उग्रबादि नामा? गोदो गोदायनिफ्रायबो दंफां दानखोमाबाय थादोंमोन। गोबां रेन्जारखौ जों मिथिनो मोनो बिथांमोनाबो बेबायदिनो दंफां फानखोमादोंमोन। नाथाय बबेनिफ्राय एसेबां कारा सृष्टि जाखो नङा होमबा? स' जियानो जा मानो दंफां दानफायनायाथ' खुनु गनायथाव बाथ्राबो नङा। आं बेखौ बुंगोन हाग्रानि दंफां लाइफांखौ दानफायनाङा। नाथाय जायनि आखायाव हाथियार दं बिसोरबो गोसोबादि जे गुलि गावनांगौ बेबो नङा। दिनै सासे बर' सुबुंनि देहायाव गुलि नांदों आरो बिथाङा गोब्राब जखम जादों आरो बिथाङा जोबोर सिरियास डिप इन्जुरि जादों होनना बुंदों। स' जोबोद दुखु गोनां। नोंथांमोना खोनासंनानै लादो, एसे इनफरमेसनखौ मोनगोन। आं नोंथांमोननो एसे क्लिपबो होदों। কি হৈছে মানে স্পষ্ট ঠাণ্ডা ষ্টাফৰ পৰা আহিছোঁ। ৰুণিখাটা থানাৰ পৰা আহিছোঁ। এনেকৈ কি হৈছে এখেতৰ ঘটনাটো স্থানীয় জেগাত মানুহবিলাকে কৈছে গুলি লাগিছে বুলি শুনা পাইছোঁ আমিও। ঠিক তেনেকৈ আমি মেডিকেলত আনিছোঁ, ভৰ্তি কৰিছোঁ। এতিয়া কোনে গুলি এইটো নামতেতো কৰিছে গুলি কৰিছে বুলি কৈ আছে। জেগাটো কোন জেগা? এইটো জেগাটো স্পষ্ট ময়ো সোধা নহ'ল, ইমাৰ্জেঞ্চি আহিছে। কোন জেগাত বুলি ক'লে দাউজেং গন্থং সংগ্ৰিং এলেকাত দাউজেং গন্থং বুলি কোৱা হয়। তাতে বুলি গুলিয়াই কৰিছে। চাইডত লাগিছে কৰিছে বুলি কৰিছে। এইটো জেগাটো স্পষ্ট ময়ো সোধা নহ'ল, ইমাৰ্জেঞ্চি আহিছে। কোন জেগাত বুলি ক'লে দাউজেং
সংগ্রিং এলাকাত গাঁৱলীয়া মঠং বুলি কোৱা হয় তাতে বুলি গুলিয়াই কৰিছে হয় ৰোগীজন এতিয়া সিৰিয়াসে আছে বিপি তো পোৱা নাই এতিয়া তো আমি আইভি ফ্লুইড স্টাৰ্ট কৰিলো ৰাইট সাইডত আপাৰ চেষ্টত লাগিছে হেতু ডিপ ইনজুৰি হৈছে এটো মোস্ট প্ৰবলি এটো শাৰ্প ইনজুৰি হয় এটো আৰু পিছপিনেদি হেতু বস্তুটো এক্সিট মাৰ্ক আছে হেতু পিছপিনেদি ওলাই যাও এতিয়া আমি হায়াৰ সেন্টাৰলৈ ৰেফাৰ কৰিম যেহেতু হেতু এক্সপ্লোৰ লাগিব পাৰে হেতু অটি আইসিইউ সাপোৰ্ট লাগিব আৰু এক্সপ্লোৰেশন লাগিব সেই কাৰণে আমি এটো হায়াৰ সেন্টাৰলৈ ৰেফাৰ কৰিছো বৰপেটা মেডিকেল কলেজ এতিয়া সিরিয়াস কন্ডিশনত আছে स' थारैनो जोबोद दुखुनांथाव जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नांदोंबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन आं नोंथांमोना जोंनि हाग्रा बिफानखौ मा सानो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जे हाग्रा बिफाना थारैनो राइट खामानि मावदों मा हाग्रा बिफाननि गुलिया मानसिनि देहायाव बोरै नांबाय थानो मोनखो जों सिगां बहुत खोनादों बेबायदि गोबां फलानफोरखौ बा दंफां दानफायग्राफोरखौ बेबायदि जोङो माने एसेबां गुलि गावनाय बा बेबायदि जों खोनाफेराखैमोन नाथाय आथिखालाव जों नुदों जोंनि हाग्रा बिफाना मोनसे माने गरम अबस्थायाव दं माने जायखौ हाग्रायाव नुयो बेखौनो गुलि गावगोन बेबायदिसो जों बुंनांसिगोन स' नोंथांनाव कमेन्टआव लिर जे बेसेबां सैथो बियो दंफां दानफायनायाबो कारेक्ट बाथ्रा नङा नाथाय गुलि गावनायाबो कारेक्ट बाथ्रा नङा स' आयेन बादि नायबा जोबोर गिदिर गोरोन्थि बियो